खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 9 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि देहायारि जेंना जानो हागौ, सांग्रां थानांगोन, साना मोजां गाज्रिनि गेजेराव। वृष राशि गोजाम समनि सोमोन्दोआ गोसोखौ दुखु होगोन, बायदिसिना साननाय फैगोन, उसुखुथु थाथिर हायि जागोन। मिथुन राशि नखरनि जेंनाया जोबस्रांलांगोन, नाजानायनि फिथाइ मोननो हागोन, गोजोननि थासारि फैगोन। कर्कट राशि फरायनायाव मुं गोसारगोन, गावनि थांखियाव दावगानो हागोन, बिमा बिफानि साननायखौ जाफुंहोनो बोलो मोनगोन। सिंह राशि आखायाव फैखानाय मोजां खामानिया गोमालांगोन, बायदि रोखोमनि जेंनाफोर नुजाथिनो हागौ, हमथानानै सोलिनो हानांगोन। कन्या राशि देहायारि जेंनाजों भुगिनांनो हागौ, हरखाबै लोरबां जालांगोन, गाज्रि सान। तुला राशि हान्थिनायाव हेंथा फैनो हागौ, जाब्रबथाय जानो हागौ, गोजान लामा दावबायनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। वृश्चिक राशि नखरनि दावराव दावसिआ जोबस्रांलांनायनि लामायाव फैगोन, बयजोंबो गोरोबनानै सोलिनो हागोन, गाहाम सान। धनु राशि गाज्रि खामानि मावफ्लांगोन, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन, बायदि जेंनाजों मोगा-मोगि जागोन। मकर राशि दाय मावनानै साजा मोनजानो गिगोन, गोसोआव गोजोन गैयै जागोन, गाज्रि सान। कुम्भ राशि बिनानावनि लुबैनाय साननायखौ जाफुंहोनो हागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, साना गोजोनै बारलांगोन। मीन राशि सिखिरि सुबुंफोरनि खोथा खोनासंनो गोनां जागोन, बायदि रोखोमनि राव बाहायजागोन, जेंना गोनां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आरज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय, बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।